आंनि बे थार्ड एपिसोडखौ नायनो थाखाय बयखौबो खावलायनाय जाबाय। ब्लगानो जाहैगोन दिनै हाग्रा एवगोन जों गामियावहाय दिनै नायलांदो। नायदों दा मोजाङै जालायगासिनो दं दैज्लांनि बेजों दै फैयो नालाय माइ गायनांगौ। बेसे बुरजा जावनो हाखो माइसाल गैया हायाखै हा हाबोजोब्बाय थिगैनो दं लागाय दे बेजों गलांगोन बे खावसे ओमफ्राय ओरैथिं माखासे थांगोन। जोंबाबो गोगोम बोला दं। दिनैहाय मालाय गय मालिक गोजाना आयो 2 लाखानो दासो आराम मावनो खोथिया थिलि माबायाव मोनसे ड्रेन लाबावदों जाम्फै आगोलाव दंखायोमोन। बावबो दाख्लैसो नै जावदोंमोन हेभि नुबाय बेखौबो ना मोनगोन जोंहा बेयावनो दैज्लाङाव गावनानै मोनजागोन नङा होमबा बायसाल लायलाउस आसिनदां बे आसिनि हनै सलारा लायलाउसिं लागा हनै साउथ इण्डियानिसो जोंहा बेदर मोनजागोन ना दिनै